Oi, me broske. Nima liske. Ma, ifoरबायदि बैसागु समाव दौला नामा? एसेबो? ओमफ्राय नोंहा बेफोरबायदि गाज्रि फारसे बुंदोसो गाज्रि मोनबाय। निमा लिske. हाय चला निमानि फिसा। सिरसा। आंहा आदा गावस्रानि बाजिखौ माइब्रानि जौ बिदै गोथाव संना दोननो होखादों। दालागै गोथाव जाना दं बे। हाबाब नोंगौ नामा सुके? माथो सानदों? हाबाब सुके थुदोब्रा लोंहैनोसै गांनाय हाथारला। लुगैदों आदा गावस्रानि बाजिया मालाय बायदि नङा। गुफुर गावदांदां समायनाथार मिथिबाय? खिन्थु नों बेखौ नायबाय थानो मोननाय दै। नायाब्रा है नोंलाय मा जात जात बुङोब्रा? थिगबो गैयालै नोंजों रखरा। बिफायाबा हाबा जागोदानखौसो फसायबाय थाखायोमोन। मा बुंबाय थायो नोंबो? थौ थांसै। थौ बिफाफोरजों आंहा बारा सोमोन्दो गैयालै। Mata di mi bro naik langsung. Oi, dalam lana sudah kabis kadoi. Jigen be. Apa? Mamu sudah kabis nak wadi. Adoi. Oh Sengkara, ma bingkel tu nak ading kenangku. Angni munga Sony lebar se. Mencuai. Sony lebar se. Deh, jangan nolak deh. Satu doang abu, bisa aku mesin sih. Sengkara sekolah berapa kan dikasih dong. Satu doang ada Sony. Salah beku satra geluk bener bazi ki fini juga tahu kesem bener kasihkan. Tuh. Tuh. Omphay आंनावसो गारना मोनबाय आरो मा असयबो मानसिलै। ओइ लरग' आंनि मुङा जनि नङा जनि लेबारसो। Mata somai nasi. Hab watang nasi. बैसागु मोसानो स्टार्ट खालामनां आदा। Thau bidiब्ला जय थांनि। Thau. Tak berbek. Ini bijingso. Hei ro. Dहाय आं लामायाव मा फोरोंबोदों बेखौ मोजाङै बाहायबानो जाबाय। नङाबालाय सब पासे बानागोन आं। बिदि नङाब्रा सुके। र' सुके बाजैयाबो न' दंना गैया? बाजै? बाजै? बाजै गेफे? न'आव दं ना? औ दं। माथो बाजै बेयावसो दङ? माथो आगै लोगो मोनसे। बाजैया बिदि गाज्रि बाज्रि नामखौल' गारनो मोनबाय थायो। आं बालायलाङोलै। आंनि मुङा जनि लेबारसोलै। इखौसो खारिफ्लांबाय थायो आं आगै। फै जिराय फै। आं संनो होनाया दाख्लैना लाबोदो। गोथाव संनो खाथारनाया लोंनोसै लाना बै। जागोनलै बाजै। आयदाय। मोनलोंसिगोन दा गोथावखौ आरो खिन्थु दहाय आं लामायाव नाया बावबाय नामा? बावाखैलै सुके। मोनलोंगागोन। बाजै लाबोदो।
बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौ रोसिया लाबोदो ओइ बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौ रोसिया लाबोदो खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदिनि लै बाजै खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदिनि ओइ बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौ रोसिया लाबोदो ओइ बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौ रोसिया लाबोदो खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदिनि लै बाजै खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदिनि गोखा गोखै जौ रोसिनि मोदोमनायजों एवखां एवसि बाजै गावदांनि बेदर एवनायजों गोखा गोखै जौ रोसिनि मोदोमनायजों एवखां एवसि बाजै गावदांनि बेदर एवनायजों सिन्दां बादां मोनलायलांबाय बाजै सिन्दां बादां मोनलायलांबाय लाबो लाबो लाबोदो लै बाजै बैसागु बोथोरनि जौ रोसिखौ गग'आ ग' लोंदिनि लै बाजै बैसागु बोथोरनि जौ रोसिखौ गग'आ ग' लोंदिनि आगै बैसागु मोसानो फै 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 ओइ आगै बैसागु मोसानो फै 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 बैसागु बोथोरा थांबोला बैसागु बोथोरा बारबोला मावनाय दांनाय गायनाय फुनाय बोथोर सफैलायसै लै आगै मावनाय दांनाय गायनाय फुनाय बोथोर सफैलायसै दे रंजा दे मोसाहायला हुइला दे रंजा दे मोसाहायला हुइला बैसागु बोथोरा थांबोला बैसागु बोथोरा बारबोला दै जब' जब' गांजेमा लै आगै दै जब' जब' गांजेमा दै जब' जब' गांजेमा लै आगै दै जब' जब' गांजेमा लोंदो सुखे दा चलासाय दहाय लामायाव मानदोंमोन आं नोंखो बावदोलै सुखे बावदो मोनलोङागोन आंजों एथ' गोदै जुमायखो जेबो नङाब्रा बावदों हरलै आंनिसोब्रा बैसागु बोथोराव गेट मारि माली सैमा बोराय साला थां थां बैसागोनि रुलखौनो जेबो मिथिया गामसा गाननानै बेराय नोंसोरो सेंग्राबा नोंसोरो आरो आंखौ मा बुंदों सैमा बुंदों नोंसोरो आंखौ हा माबेनि नोंसोरलाय हा ओइ सेंग्राफोर फै आंनि खाथियाव फै बैसागो आंबो फालिदों फै आंजों लोंनोबा फै नोंसोरो